खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ दासान्दि बोथोर सोलायनायनि सोमोन्दै बोथोर बिगियाना माखासे बाथ्रा फोसावदों। फैगौ 5 एप्रिलनि गेजेराव रायजोआव गोबां अखा हागोननि हाई एलार्ट होदों बोथोर बिगियाना रायजोनि गोबां जिल्लाफोराव गोबां अखा बारहुंखा फैगोनखौ मिथिनो मोननाय जादों। रायजोनि गोबां जिल्लाफोराव अरेन्ज एलार्ट गोग्लैदों। बेनि गेजेराव बङाइगाव, धुबुरी, गवालपारा, बाक्सा, नलबारि, शिबसागर, चिरां, उदालगुरि, हाइलाकान्दि, बजालि, बरपेटा जिल्लाफोराव हाई एलार्ट होदों बोथोर बिगियाना। मेट्रिक आनजाद होगिरि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मेट्रिक आनजादनि मास मोनद'नि सिगांनो मेट्रिक आनजाद होगिरि फरायसा फरायसुलिफोरनो मास मोनसेयाव 300 रां होगोन होनना बुंथिदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा, जाय बे रांनि गेजेरजों गोरिब नखरनि फरायसा फरायसुलिफोरा रांखान्थिनि आंखालाव मोजां सोलोंथाइ बा टिउसन लानो हायाखै बेखौ नोजोर होनानै बे बाथ्राखौ बुंथिदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। दासान्दि समाजारि बिजों फेसबुक वाट्सएपआव गोसारनाय सावगारि गिबलि आर्टनि गेजेरजों गोसारनाय सावगारिखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। थिग बेबायदिनो आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो गिबलि आर्टनि गेजेरजों रंजाथिनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिसिनि बारग' इएम रबिन्द्र बाला बिसासखौ तामुलपुर पुलिस बिफाना हमबाय होनना खौरां मोननाय जादों। बिटिसिनि बारग' इएम रबिन्द्र बाला बिसासखौ तामुलपुर पुलिस बिफाना थांनाय साननि हरनि समाव हमदों। रबिन्द्र बाला बिसासनि खारखोमानानै थानायखौ मबाइल ट्रेक खालामनानै मोनसे संदाननायनि गेजेरजों थांनाय साननि हरनि 2 बाजि समाव तामुलपुर पुलिसा हमो। मबाइल ट्रेक खालामनानै थांनाय हरनि समाव हमनानै थांनाय मैया बिजिरसालियाव दैथायहरदों बारग' इएम बिथांखौ। मख'नो गोनांदि तामुलपुर जिल्लानि काउलियाव खुंजानाय मोनसे धोरोमारि हाबाफारियाव बारग' इएम रबिन्द्र बाला बिसासआ सासे एनएलएफबिनि बारग' सोद्रोमाखौ दादागिरि खालामनानै गावनि पिस्तलजों गावनानै जिउ फोजोबनो हुमखि होदोंमोन। बे जाथायनि हेंथायैनो गसर होनायजों रबिन्द्र बाला बिसासखौ हमदों होनना खौरां मोननाय जादों। बारग' एनएलएफबिनि सोद्रोमा लालचन्द मण्डलनि गारिखौबो बुफाय बुसि खालामजोबदों होनना अजद सिखारदों बारग' इएम रबिन्द्र बाला बिसासनि हेंथायै। थांनाय 30 मार्च खालारखालि कुमारिकाटा पुलिस थानायाव बे जाथायनि हेंथायै एनएलएफबिनि सोद्रोमाफोरा गसर थिसनदोंमोन। जयश्री बर' बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय बर' बिफाननि आवथायाव संजिरनानै डक्टरेट बिमुं मोननो हाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बिथां जयश्री बर' बिथाङा प्रफेसार इन्दिरा बर' बिथांनि दैदेननायाव एन एनालाइटिकेल स्टाडि अन दा शर्ट स्ट'रिज अफ जारा फागोल आयदानि सायाव संजिरनाय खामानिखौ मावफुंदोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला बिथाङा साहित्य एकाडेमि लाइमोन बान्था मोननाय गिबिसिन बर' लाइमोन लिरगिरि आरो भारतनि हादोरगिरिजों राइटार इन रेसिडेन्सनि थाखाय हांख्रायजानाय सासे बर'नि लिरगिरिबो। क'क्राझार सोहोरनि साखाथि तितागुरि गोजौ फरायसालियाव मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों थांनाय मैया क'क्राझार जिल्ला हेल्थ ससाइटिआ हेल्थ एन्ड वेलनेस केम्प हेल्दी ससाइटि हेल्दी आसामखौ बेखेवदों। बिटिसि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै हेल्थ एन्ड वेलनेस केम्प हेल्दी ससाइटि हेल्दी आसामखौ बेखेवनानै होदों। मख'जाथावदि बे हेल्थ एन्ड वेलनेस केम्पआ जिल्लानि मोनफ्रोमबो भिसिडिसिफोराव थांनानै रायजो राजाफोरनि सावस्रिनि सांग्रांथि होनायजों लोगोसे सावस्रिनि आनजाद नायनाय हाबाफारिखौ लागोन। बे हेल्थ एन्ड वेलनेस केम्पआ 6 दाननिफ्राय 1 बोसोरसिमहालागै सोलिगोन होननानै खौरां मोननाय जादों। बांलादेशखौ बोखावनानैबो लैथोसिम लामा बानायनो हायो होनना बुंथिदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बांलादेशनि गेजेरारि सोरखारनि गाहाय महम्मद इउनुसखौ रागा जोंखांदों। बांलादेशनि गेजेरारि
गेजेरारि सोरखारनि गाहाय महम्मद इउनुसनि चिकेन नेक बिबुंथि होनायखौ आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रागा जोंनायखौ नुनो मोननाय जादों। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा माखासे बाथ्राखौ फोसावबावदों। गारिनि जायखिजाया खामानिनि थाखाय द्वितीय मावख'आव थांनांगौनि गोनांथि गैला। सोरखारा गंसे 126 बियाबाव ड्राइभिं फरायसालि खुलिगोन। फोरोंथायजों लोगोसे नोंथाङा ड्राइभिं लाइसेन्स फिटनेस फोरमानलाइ मोनगोन होनना गिबि मन्थ्रि बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। गसाइगावनि 2 नं कक्सागुरियाव सुफुल बेस्राया हा दखल खालामना लानायनि अजद दैखांदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 2 नं कक्सागुरि गामिनि थागिबि सुफुल बेस्राया गावनि बिफानि हाखौ सरजु बाहादुर छेत्रीया दखल खालामना लानायनि अजद दैखांदों। सुफुल बेस्रा आरो बिफाया फोरमायनाय बायदिब्ला सुरजु प्रसादा शर्माया 2 नं कक्सागुरि गामिनि थागिबि नङामोन होनना फोरमायथिदों आरो पुलिस प्रशासनजों लोगोसेयैनो गासैबो संगठन आरो आफादनि सुबुंफोरखौ बिजिरना होनो थाखाय गुरैयै खावलायहरदों। खौरां बिजोंनि गेजेरजों फैबाय थानाय रंजालि बैसागुनि थाखाय मावबादा खुंफुंदों बिश्वनाथ जिल्ला दुवाराय बर' फरायसा आफाद लोगोसे सोनाब गहपुर दख'रा दुवाराय बर' फरायसा आफाद बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै रंजालि बैसागुनि मावबादा खुंफुंदों। सोनाब गहपुर दख'रा दुवाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव गासै 10 साननि बेसेन नाङै रंजालि बैसागुनि मावबादा खुंफुंदों। बर' हारिनि दामजु खाम सिफुं सुनाय, सेरजा दामनाय, जथा गंगना, हारिमुनियाम दामनाय आरो बागुरुम्बा मोसानायखौ बेसेन लायालासिनो फोरोंथाय होनायखौ मैयानिफ्राय जागायबाय। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गासै मोन 6 दख'रा आफादनि गोसो गुदुं लाइमोनफोरा सोलोंफैनो हागोन। बे रंजालि बैसागुनि मावबादाखौ मैया सोनाब गहपुर दख'रा दुवाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव बिश्वनाथ जिल्ला दुवाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि उखिल बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होदोंमोन। हाबाफारियाव बाहागो लादोंमोन बिश्वनाथ जिल्ला दुवाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि लेनिन ब्रह्म, हारिमु नेहाथारि प्रबिन बसुमतारी बिथांमोना। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।